बिसायख'थिया गोलाव सम जाबाय मोनफ्रोमबो समस्थियावनो गिदिंदों आरो गोलाव सम जानाया जोंनि इउपिपिएल हान्जानि थाखायनो मोनसे मोजांथार खाबु जादों जायनि थाखाय जोङो मोनसे समस्थियावनो खेबब्रै खेबबा फैनानै जोङो केम्पिं खालामनो मोनबाय आरो बे समावहाय इउपिपिएल हान्जानि थाखाय खोब मोजां दाजाबथा पजिटिभा जाहैबाय मा बे बिपिएफ हान्जाया बिटिआर एकर्डखौ दुसिबोबाय थानाय लोगो लोगोनो बिथांमोना दुसिबोनायनि उनावनो दिनै बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबोगासिनो दं आरो मावफुंजानो थांगासिनो दं दा बेफोर गासैखौबो नुनानै जायफोर रायजो राजाया सिगाङाव गोनो गोथो जादोंमोन दिनै बिथांमोनाबो मोनसे क्लियार खोथाखौ बुजिनो हाबाय जे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों थारैनो जोंहा हारि हिसाबै थांनानै थानो हागोन आरो जोंनि गेजेराव थानाय गोलाव समनि बे जेंनाफोरखौ जोङो सुस्रांजोबनो हागोन दिनै बे खोथाखौ बुजिनो हादों दा बेखायनो जाय हान्जाया बे बिटिआर एकर्डनि देफाफोरखौ दिनै मावफुंनो थाखाय थियारि जादों बैफोरबायदि हान्जानो गोनो गोथो जानानै थानाय रायजो राजाफ्राबो दिनै भट होनो थाखाय थियारि जादों दा बे बेलायाव दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायानो मोनसे पजिटिभ माबायाव फैनाय जादों दा बेखायनो दिनैनि दिनाव जों बुंगोन जे बे इउपिपिएल दोलोआ दिनैनि दिनाव 30टानिख्रुइबो बांसिन समस्थियाव देरहानानै सरकार दागोन बेयो रोखा जाबाय नाथाय बुंदों नोंथांनि जे माने कक्लाबारि समस्ति बेयाव माने प्रबिन बरगयारी एबा दाब्लाया बुंदों जे प्रमद बर'आनो मोसौ बोराइ बायदि जेनगोन होनना बे फिसा फिसा मानसिफोरनि स्टेटमेन्टनि सायाव स्टेटमेन्ट होनाय माने गावखौ जाम्बा होनना दिन्थिनायसो जायो दा बेखायनो आं बुंनो गोसो गैया दिनै कक्लाबारि समस्थियाव मा जानानै दं मा जानानै गैया बेखौ जोंनि कक्लाबारि समस्थिनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ मानोना बे कक्लाबारि समस्थिया जाहैबाय जोंनि बाक्सा जिल्लायावनो बयनिख्रुइबो गोरों गोरासिन मानसिफ्रा जमा जानानै दं दा बेखायनो दिनैनि दिनाव जेसेबांखिनि गोरों गोरा मानसिफोर दं दा बिथांमोना दिनै बुजिनो हादों दिनैनि दिनाव 17 बोसोर सरकार सालायनानै बिपिएफ हान्जाया जाय सरकाराव फेलें जाबाय बेफोरबायदि मोनसे हान्जानो दिनैनि दिनाव बे बिटिआरखौ नागारनानै होनो गोसो गैया जोंनि कक्लाबारि समस्थिनि रायजो राजाफ्रा दा बिनि अनगायैबो दिनैनि दिनाव थिरनि बर' बिथाङा गावनो सुक्ति खालामनानै लानानै फैनाय मोनसे एकर्डखौ रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै दुसिहैबाय दं जेराव गावखौनो दुसिनानै लाबाय दं दा गतिके बेफोरबायदि इसेबां गोरों समाज थानाय बेबायदि समस्थियावहाय दिनैनि दिनाव जे थिरेन बर'आ जोंनि रायजो राजानिफ्राय भट मोनगोन बेयो मालाबाबो नङा दा इलेक्सन रिजाल्टनि उनावहाय नुगोन दिनैनि दिनावहाय प्रमद बर'आ बेसेबां भटआव देरहायो आंथ' बुंगोन दिनैनि दिनावहाय बिथां थिरेन बर'आ 5000 भट मोनगोन ना मोना जोंहा सन्देह दङ कन्टेस्टनि खोथायाथ' बिदि बिथांजों मालाबा फैनाय नङा बे जिएसपिनि केन्डिडेट दङ सासे दा बिथांजों मोनसे कन्टेस्टआव फैगोन आरोखि दा गतिके दिनैनि दिनावहाय बेवहाय मोसौ बोराइनि जेननाया जे धिरेन बर' बिथाङासो जेननो थांगासिनो दं दा बे खोथाखौ दिनैनि दिनाव जोंनि कक्लाबारि समस्थियाव थानाय बिपिएफ हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनाबो मोजाङैनो मिथिखागौ मैया डक्टर हेमन्त बिश्व शर्माया क'क्राझाराव फैनानै बिजेपिआ बिटिसिआव गभर्नमेन्ट दागोन आरो खानानै फोरमायलांदों बेनि सायाव बेखौथ' गावबागाव हान्जाया दिनैनि दिनाव क्लेम खालामनानै लागोन जिएसपिआबो बुंदों जों सरकार दागोन बिपिएफआबो बुंदों जोंनो सरकार दागोन कंग्रेसआबो बुंबावदों दिनैनि दिनाव जों माबा सरकार दागोन दा गावबागाव हान्जाया जे सरकार दागोन दिनैनि दिनावबो क्लेम खालामनानै लागोन आरोखि दा प्रेक्टिकेल फिल्डआवहाय जोंनि रायजो राजाफ्रानो मिथिगौ हयथ' नोंथांमोनाबो साफा साफा रिपर्टार हिसाबै गिदिंबाय दं हिसाबै बेफोर खोथाखौ मिथिखायो जे दिनैनि दिनावहाय इउपिपिएल हान्जाजों जुजिनो हानाय मोनबो राजखान्थियारि सक्ति नैबे बिटिसिआव गैया इउपिपिएलनि बिजेपिआव हाबनाया बिटिसिआव बा इउपिपिएलआ माबाफोर एफेक्ट जागोन नामा दिनैनि दिनाव बिजेपिआ बिटिसिआव हाबफैनाया जाहैबाय इउपिपिएलनि मोनसे लाबसो दं आरोखि खारन दिनैनि दिनाव सिगाङाव जायफ्रा बिपिएफनो भट होदोंमोन जायफ्रा अबर'नो भट होदोंमोन बेफोर भटखौसो बोखानानै बिजेपिआ लांनो थांबाय दङ दा गतिके बे बेलायाव जों इउपिपिएल दोलोआनो लाब जागोन जोंथ' सानदों जे माने बिजेपिआ खोब मोजाङै केम्पेइन खालामथारोबा मोजां जायो जाहाथे बिपिएफ आरो जिएसपिनि भटफ्रा माने गाबावो आरो मैया बावै प्रमद बर'नि सार गारियाव फैदों सोरबा दा बे बेलायावहाय आङो गोख्रोङै सोंखारिगोन खारन दिनै गासै रायजो राजाफ्रानो
नैबे बिटिसिआव मोनसे गोजोन थासारिखौ लुबैनानै नैबे बिटिसिनि जि बिसायख'थि बेखौ गोजोनै बारलांजानो लुबैदों खारन दिनै जोङो बयबो बे गोजोनखौ हास्थायनानैनो नैबे बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाबोनाय जादों दा बिनि थाखायनो आङो बै दुथांफोरखौ माने सोंखारिगोन जाहाथे उननि समफ्राव बेफोरबायदि खालामा आरो बेफोरबायदि खालामनायनि ओंथियानो जाहैबाय बे गावबागाव हान्जानिनो बेयाव माने माइनास दं आरो दा बेखायनो जायफोर हान्जाया बेफोर खोथाखौ सिन्था खालामदों जाहाथे जोंनि गोजोन थासारिखौ गोजोन थासारिनि सार्थआव बेफोरबायदिनिफ्राय जानगाराव थायो आं बेखौनो खावलायगोन आरो पुलिस बिफानखौ आं खावलायगोन जे हानायमानि गोख्रैनो बै दुथांफोरखौ हमनानै साजा होनो नांगौ